गिबियाव जिउनि बासायगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे गोजोननाय रादाब इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो हाजासे हामबाय होनो। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाबाय गेदेर इसोरनि अननाय, जाय डक्टरफोराबो बिनि बेरामखौ सोखानो हायाखैमोन। दा बियो इसोरनि अननायखौ मोननो हाबाय। बिनि टेस्टिमनि होनायखौ नोंथांमोना बयबो खोनासंलांदो, ख्रिस्ट'जों अनजाग्रा लोगोफोर। बे बाजैया थाबायनो हायामोन दे, थाबायनो हाबायना? हादोंना बाजै? दे ओरै थाबायबोफिनदो दे। बेसेबां जाखोमोन बाजै नों थाबायनो हायिया? सानथाम जाबायमोन थाबायनो हाबाय नै ना? नामा मामोनलाय बाजैनिया? अमिला नार्जारि। बाजैयाबो नुदोंना? नानियाबो नुदों? नोंनि नामाखौ नुदों दा? थाबायनो हादोंना हायाखै? नानि नोंबो? नानि? नुदों दा? नोंसोरथ' नुदोंना माबायदिमोन? खिन्थु बे बाजैखौ सोखाबाय दै। बे बाजैखौ सोखाबाय। दे बाजै जिरायदो ना। आं बे बाजैनि न'आव दंफैयो दै। नैबे बिसौआबो होनदों, गादोंना गायाखै आब'? नोम्बैया? गादों दा? गादों दै, गाबायना। नैबे गामिनि ओमफ्राय नैबे फिसाजो दा। ओमफ्राय बे बिहामजो, नैबे फिसाजो ना? गादों दा नोंनि नोमाया? दे। नैबे बाजैयामोन दहाय थाबायबायनाया। सादोंना सायाखै? सागाबाय दा एसे? जेबो मोनासैनो। गाबाय दे बाजै दे। बेनोमोन बाजैया। नों बिसिनावसो थायोमोन दा बाजै दा? बिसिनावसो। मैयाबो थाबायनो हाखायाखै। जिरायबाय उन्दुलायबाय दाबो फुंनिफ्रायनो नै। नै फिसाजोआ बुंगासिनो दं ना? फुंनिफ्राय ओंखारनो हायाखैमोननो मैया ना दिनै? दहाय फुंनिफ्रायबो ओंखारनो हाखायाखै, मैयाबो ओंखारनो हायाखै। दाथ' थाबायदोंना? दा एसे थाबायबाय। मोजां मोनदोंना बाजै? मोजां मोनदों। थाबायबावसाय? बे बाजैया थाबायनो हाबाय नै। गोख्रोंसिनसो थाबायनो हाबाय माथो ना? दे। मोजांसिन थाबायनो हादोंना हायाखै? जादों दा? मोजांसिन मोनबायना बाजै? सिंखौ फिदिं दै। हामबायसै बाजै दे, धन्यबादसै ना? नोंखौथ' सोखाबाय ना?